हाय फ्रेंड्स, बे भिडियोआव नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों मबाइलनि बागै। जों बयबो मबाइल बाहायो, बेनि सोमोन्दै नोंथांमोना बाहाय मिथिनो मोननाय जागोन। बे जाहैबाय जोङो माखासे मानसिफोरखौ जोबोद खम बेसेननि मबाइल लायोब्ला चाइनिससो बायदिसो होननानै जोङो नेग्लेक्ट खालामो। अब्ला नोंथांनि बा जोंनि आखायाव थाबाय थानाय मबाइलालाय माबेनि बबेनि बेखौ नोंथांमोना बेयाव गासै मिथिनो मोननाय जागोन। आरो जायफ्रा एग्जामिनेशन होयो बिथांमोना फैनोबो हायो, मालाबा मालाबा फैयो बबे कम्पानिया बबे देशनि ब्रेन्ड बिनि सायावबो कुइसन खालामनाय जायो। बिनि थाखायनो नोंथांमोना बेखौ नायनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। अब्ला लोगोफोर फैदो, गोबाव खालामाजासे जों नायलांदिनि। दा बेनि सिगां मोनसे बाथ्राखौ आं बाहाय बुंनो आखायाव लानाय जादों। नोंथांमोना बे भिडियोखौ PDF फाइल हिसाबैबो मोननाय जागोन। बे PDF फाइलखौ नोंथांमोना लिंकनि थ्रुयै एबा डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव हाबनानै नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानैबो लानो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर गोबाव खालामा लानासे जों आवगायलांदिनि। फार्स्टआव नुनो मोनदों चाइनानि मा कम्पानिया जोंनियाव दंफैयो। जों जायखौ बांसिनै चाइना होननानैनो बुंनाय जायो। नाथाय बिनि सिगां फिसा मबाइल दाम खमनि जेरैजाय 800, 900, 1000, 1200 मोननाय जानाखि मबाइलफोर, बेखौ जोङो चाइनिस होननानै सोरबानि आखायाव नुयोब्ला जोङो नेग्लेक्ट खालामो, बुंफ्राङो चाइनिससो माथो बायदिसिना जों खोथा बुङो। अब्ला नोंथांनि आखायाव थानाय अप्प' मबाइल, बेबो चाइनिस ब्रेन्ड। भिभ' बेबो चाइनिस ब्रेन्ड। जिअमि, लेनेभ', जिअ'नि, वानप्लास, हनर आरो गोबां बाहाय दंबावोमोन। आं बाहाय नोंथांमोननो होजोबनाय जायाखिसै। जाय फेमास नङा, जोंनि इण्डियायाव जाय फेमास हिसाबै बाहायफैजायाखै, बेखौ आं बाहाय होनाय जायाखै। more than 16 कम्पानि चाइनायाव मबाइल कम्पानि दङ। 16थानिबो बारा मबाइल कम्पानि दङ चाइनायाव। अब्ला नोंथाङा बा जोङो गुबुननि आखायाव थानाय फिसा दाम खमनि बेसेननि मबाइलखौल' जोङो चाइनिस होननानै जोङो बुङोब्लाबो, अब्ला हमनो हाबाय जोङो नंगुबैयै बा अरिजिनेलि जोंनि आखायाव थानाय जेनाखि ब्रेन्ड, बे ब्रेन्डनि मबाइलनि ब्रेन्ड कम्पानि बेबो चाइनायानो। होमब्ला दाना USA आमेरिकायाव मा दङ? एप्पल दङ, माइक्रसफ्ट आरो एमाजन। एप्पल, माइक्रसफ्ट आरो एमाजन, नैबे मोनथामा जोंनि थाखाय कमनबो जानो हागौ माब्लाबा सोंथिनि थाखाय। नेक्स्टआव दङ टाइवानाव दङ आसुस। जों आसुस लायो बयबो, आसुस फेमास। बेनिफ्राय HTC, बे मोननैया टाइवाननि। टाइवानावबो दंबावो गोबां ब्रेन्ड, नाथाय इण्डियायाव बाहायजाया हिसाबै आं बाहाय होनाय जायाखै। बेनिफ्राय दङ नोंथांमोना साउथ करिया नुनो मोनदों। साउथ करियायाव दङ सामसुं, LG, फेमास, बयनिख्रुइबो साबसिन सिगां समाव ब्रेन्ड हिसाबै बयजोंबो अनसायजानाय, बयजोंबो लाजानाय मबाइल सामसुं आरो LG। बे मोननैयालाय बबेनि होनदों? साउथ करियानिसो। जोंनि इण्डियायाव बाहायफैयो, इण्डियायाव कम्पानि दङ बिसिनि, नाथाय ब्रेन्ड हिसाबै बिसोरो सामसुं आरो LGआ साउथ करियानि। होमब्ला साननानै नायदो जों लानाय आखाइ मबाइलाव थानाया बबेनि। नेदारलेण्डआव दङ फिलिप्स, नेदारलेण्डनि कम्पानि ब्रेन्ड फिलिप्स। नेक्स्टआव नुनो मोनगोन जापानाव दङ सनि आरो सानसुइ। जायफोर बिथांमोना मबाइल लाबाय बिथांमोना मिथिखाबाय जानो हागौ। जापाननि। रासियानि दङ नकिया। मोनसे समाव नकियाल' सोलिदोंमोन आरो बेनिफ्राय गुबुन मबाइला जोंनाव सोलियामोन। नाथाय आथिखालाव नकियाया मोनसे समाव गोदोफिनदों, आथिखालाव एसे एन्ड्रइड ओंखारनानै सेल जाफिनबाय। अब्ला बे नकिया बबेनि? रासियानिसो। होमबा जोङो दिनै मिथिनो हाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ अस्ट्रेलिया बबेनि? अस्ट्रेलियायाव मा दङ? कगान कम्पानि। जोंनाव बारा इउसफुल नङा, ओंखायनो जों बारा मिथियाबो जानो हागौ। बे जाहैबाय कगानआ अस्ट्रेलियानि टप ब्रेन्ड मबाइल कम्पानि। बेनिफ्राय कानाडायाव दङ ब्लेकबेरियाथ' बहुद फेमास, बयबो मिथिगौआनो जानो हागौ। ब्लेकबेरि मबाइल, बे जाहैबाय कानाडानिसो ब्रेन्ड। बेनिफ्राय दङ लास्टआव आं इण्डियाखौ होदों। इण्डियायाव गोबां ब्रेन्ड दङ। बेनि अनगायैबो दंबावोमोन, बाहायबो आं होनाय जायाखिसै। HCL, आइभल, इन्टेक्स, कार्बन, लाभा, माइक्रमेक्स, अनिडा, रिलायन्स, स्पाइस, भिडिअकन आरो जल'। आरो दंबावो जिअ', आथिखालाव ओंखारनाय, बेखौथ' मिथिखागौ, जिअ' फन फिसा, जायखौ जों होननानै बाहायनो मोनदों। बे दंबावो, बेबो इण्डियानि। अदेबानि रिलायन्सजोंनो बेयो सोमोन्दो दङ, बेनिखायनो बेखौ होनाय जायाखैमोन। अब्ला इण्डियायाव टटेल नोंथांमोना 11था नुनो मोनबाय आरो दंबावोमोन। दा अब्ला लोगोफोर, बेखिनि नोंथांमोना जानाखि
मबाइल कम्पानिनि ब्रेन्डफोर बेखौ मिथिबाय, बिनि सायाव नोंथांमोननि कमेन्ट्सआव फोरमायहर। दा मोनसे खोथाया जाहैबाय, नोंथांमोना बेयाव आं होजोबनो हायाखै होननायखौ बयबो नुनो मोन्दों, खोनानो मोनबाय। नाथाय नोंथांमोना आं मोनसे लिंक होनाय जादों, बे लिंकनि गेजेरजों थांनानै गोबां जेरै चाइनायाव 16टा दङमोन आं खिन्थादोंमोन, बेखौ नोंथांमोना नायजोबनो हागोन। आरो गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन ब्रेन्डफोरा मा मामोन बेखौ नोंथांमोना जुदि नायनो गोसो जादोंब्ला लिंक दङ डिसक्रिपसनाव, बे लिंकनि गेजेरजों नोंथांमोना बेखौबो नायना लानो हानाय जागोन। भिडिअनि सायाव मोजां मोननाय दंबा दानो लाइक खालामना होदो, आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो। मानो होनबा नेचार पाब्लिकेसना मोनसे सोलोंथायारि इउटिउब चेनेल, आरो नोंथांखौ मदद होगोन जुदि नोंथाङा मदद खालामोब्ला। अब्ला लोगोफोर एसेनोसै, गोजोन्थों।